हेलो आंनि लोगो नोंथांमोन, आंनि भिडिअखौ नायगिरि आरो आंखौ सापर्ट खालामगिरि लोगो नोंथांमोन। आं दिनै माने गावखौनो गाव ओरैबायदि रागा जोंनो ओंखारदों, मा बुंगोन आरो लोगो नोंथांमोन। रागा जोंबाबोलाय दा मा खालामनो हाबावनो। दा बे रागा जोंनाया मानि थाखाय आं गावखौनो गाव रागा जोंदों बेखौ नोंथांमोननो आं फोरमायनो होननानै सानबाय लोगोफोर। माने आं दाखालि बावै थांनानै मोनसे जायगायाव बेबायदि दिल्लीनि जोबोद गरमाव, जेराव माने एक सेकेन्ड कुलार आरो फांखा लागायाबानो दसेखौनो थानो गोब्राब जायो। बेबायदि गरमाव आं थारमाने बाहेरायाव थांनानै गोबां गोब्राबनि गेजेरावबो सम दिहुननानै मोनसे जायगायाव थांनानै माने आं ब्लग भिडिअ बानायनो सानदोंमोन, माने बानायदोंमोनबो। जाय जायगायाव माने न' एलाउड भिडिअनि माने केमेरा बानायनो थाखाय भिडिअ बानायनो थाखाय एलाउड गैया, बेबायदि सिङावबो हाबनानै आं माने ओरैबायदि भिडिअ बानायखोमानानै माने जाय भलिन्टियारजों आं थारमाने खाथियाव फैनानै बादा खामफिनजाफिनलायदों, माने बिदि भिडिअ बानायनो मोना होननानै। थेवबो आं माने जाखिनि क्लिप खेबखोमानानै लाबोदोंमोन बेखौ माने पुरा भिडिअखौ माने आङो A to Z आपल'ड खालामनानै इडिट खालामखांनानै जेब्ला काइन मास्टाराव एक्सपर्ट खालामबाय, एक्सपर्ट खालामखांनायनि उनाव बियो माने एक्सपर्ट माने जाबाय थादोंमोन। भिडिअ एसे गोलावलाय एक्सपर्ट खालामबाय थानाय समावनो गुबुन खामानियाव बेस्थ' जानो गोनां जानायाव आं थारमाने मबाइलखौ बिसिनायाव दोननानै माने गुबुन खामानियाव बेस्थ' जाना थाबाय। उनाव आं खामानि जोबखांना मबाइलखौ नायफैयोब्ला माने आं सानबाय जे पुरा एक्सपर्ट जाजोब्बाय खोमा। ओमफ्राय एक्सपर्ट जाजोब्बाय साननानै आङो माने सिगांनि बे क्लिपफोरखौ मबाइलनि स्टरेजखौ खालि खालामनो थाखाय माने डिलिट खालामजोब्बाय आरो बे क्लिपफोरखौ, भिडिअफोरखौ डिलिट खालामखांनानै जेब्ला आङो बैयाव एक्सपर्ट जानायखौ फाइल मेनेजाराव थांनानै नायबाय, अब्ला माने फाइल मेनेजाराव भिडिअनि फाइलबो गैया, जेबो गैया, एक्सपर्ट जानाय भिडिअबो गैला। जेब्ला आं बेबायदि आपल'ड होनानै सानो, बेबायदि माने खालि भिडिअ नुनानै माने गावखौनो गाव ओरैबायदि रागा जोंनो ओंखारबाय। दाबा बेबायदि सम दिहुननानै आरो माब्लानि दिनाव माने बै जायगायाव थांनानै आं भिडिअ खालामफिननो खाबु मोनगोन। माने सम दिहुननायानो गोबां गोब्राब बाथ्रा। आरो बेबायदि जायगायाव थांनानै माने केमेरा एलाउड जागोन ना जाया, थारमाने रुल्सफोरा सोलायबाय थायोथ', मालाबानि दिनाव माने पुरा मबाइलखौनो भितराव लांनो मोना, बेफोरबायदि जानो हागौ। दा बेखायनो आङो दुखु मोनदों आरो गावखौनो रागाबो जोंदों। Deep down in my heart. बे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन, थेवबो आं बे गावनि दुखु आरो रागाखौ नोंथांमोननो शेयार खालामोब्ला एसे गावनि सायावनो रागा जोंनाया खमायगोन साननानै माने आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। लोगो नोंथांमोन, माथो खालामनो, माने किसुमान बे ज' लिखा होताय वही होताय होननाय खोथा दोङो। माने जानो हागौ नट एलाउड जायगायावबो केमेरा खेबनानै भिडिअ बानायनायलाय बेखौ माने आपल'ड होनोनो खाफालावनो गैयामोन खोमा, बेखायनो बिदि जाबाय। थेवबो आं नाजागोन लोगोफोर, ट्राइ खालामगोन। माने नाजानाय थायोब्ला जेबो खामानिया जाफुङालासिनो थाया, माने नाजानाय थायोब्ला जिखुनु खामानियानो जाफुङो। बेखायनो आं नाजागोन आरो बै जायगायाव थांफिननानै भिडिअ बानायफिननो नाजागोन आरो बे भिडिअखौ आपल'ड होफिनगोन। जाय साफा सानै आंनि साबसक्राइबार आरो जायफोरा आंखौ सापर्ट खालामो, बिथांमोनखौ आं आंनि गोरबो बिखानिफ्राय माने गोजोननाय आरो खुलुमनाय जासियो। नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था। आं बेबायदिनो मोजां मोजां लकेसनाव हानायसिमखौ सम दिहुननानै माने ब्लग भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन लोगो नोंथांमोन। दायो बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै दिनैनि बे सुंद' भिडिअखौ फोजोबनो सानबाय लोगोफोर। गोजोन्थों।